Wah, khatra नुखायोलै नोंखौ मबाइलाव नै हाग्रा एवदोंलै हम मिनिस्टारा ओरै हाबलांनायनि र' आङो बागानखौ नायहैनां माथो गोजा गोजा जाथि जाथिसो जालांजोबबाय गया नै गारि बायथारनांगौमोन आहा बे गय फिथाइ थाइबा नैबाव आलु गायजोब्बायना गासिबो बे आलु गायबाय र' हेन्ड ट्रेक्टर लागायनानै गय बारियाव आलु गायबाय बिसोरो बिदिनो गायबाय थायो नायनोसै देग्लाय माबायदि जायो थांनाय बोसोरावथ' जानो आन्था मोनदोंमोन गैला नै थैजोब्बाय गया गेसें जाबाय रोजाथारमोन ओरैनोथ' बिगानैनि बारा दङ मोजाङै मोजां थायोबाथ' माहाजोन जागौमोन र' नैबे ओरैनो थाजोबसिगोन मालायनि ट्रेक्टरजोंसो एवनाय ट्रेक्टरबो गैयाना निजा न'आव थानायब्लालाय गोसोबायदि मावनो हायो बै गाम्बारि बागान माखासे दङ गय सेराव गाम्बारि बागान ओरै बारनानै औवा बागान दं सान हाबसिगोन बे रज'बायानो माथो मा फोखो बेलाय बेसर फोदों खोमा बेसर बिराद मोजां बेरायनो